नै हिसान दानो नागिरदों लोगोआ एखे गामसा दानो नागिरदों खुन्दुं लाना फैबायानो मालाय नै एकदम सेन्टारनिफ्राय एकदम जमाहै दागोन नै बिराद दाखानोसै बैसागोनि मा एकदम गोथांदो बेसर बिबारदो समायना नुलायलायथारसैलै लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो अनस फेमिलि ब्लगाव बराय हरबाय लोगोफोर आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं होनना लोगोफोर आंबो दासान्दि मोजाङैनो दङ लोगोफोर आं दा थांनो ओंखारदों एसे बाजार खालामनो मानोना दा बैसागो सफैबाय बैसागो सफैनायनि खुन्दुं लायनोसै गामसा दानोसै बेनि थाखायनो दा थांनो ओंखारदों बहा बहा थांनाय जायो मा मा लाबोनाय जायो आं बेखौनो देखायलांनोसै लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन ना आरो लाइक कमेन्ट खालामगोन होननानै लोगोफोर अब्लालाय थांनोसै आंजों लोगोसे बाजार खालामनायाव सोरहा बैसागोनि गामसा दखना दाखाखो सोर सोर मा दाखो खोन्थाहरदो आंहा गामसा दानोसै जोंहा गारि गोदान माने स्कुटि गोदानबो लाबोदों आं दा बेखौबो देखायलांनोसै लोगोफोर नायलांदो स्कुटि गोदानखौबो आंनि स्कुटि गोदानखौ आंनि माने जोंहानि फंबायनि माने आंनि आरो जोंहानि स्कुटि गोदानखौ आं देखायनोसै नायलांदो आंनि स्कुटि गोदानखौ बेलाय लोगोफोर बेनो जाहैबाय स्कुटि गोदाना नै मारै नुदों खोन्थाहर लोगोफोर स्कुटि गोदान नै जुपिटारनि लोगोफोर जुपिटारनि आंनि गोजाम गंसेयाबो जुपिटारनिमोन फंबायाबो जोंहा जुपिटारनिखौनो लाना फैबाय बे जाहैबाय स्कुटि गोदाना जुपिटारनि आंहा बेटायाबो गाखोना दं नै नोंबो सालायनो हाबाय मोजां नुदोंना लोगोफोर लाना फैहैनोसै मा लाबोनाय जायो दा ओंखारलांनोसै लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर थांनायावनो माइबो मिलाव लांखानोसै नै माइखौबो बस्थासे गाहाम लानो हाया नालाय एसे खमायना लाबाय दा बेखौ लांखानि नै बिमाजों आंजों हमगोन दा माइआ मिलाव लांनोसै दे दिखा एक सेकेन्ड लोगोफोर नै दिखांनानै लाबाय दायो मिलावहा लांनोसै माइखौ र' माइ मिलायबावनांगौ र' हायो थांनो ओंखारदो আমাৰ গাঁৱৰ কেইটা ন চাব আহিব ল'ব আহিব ভাল পালে ন सान्द्रि दाला सान्द्रि नायनो फैदों जोंहा नै बिथिंजाय बायना लांनोसै केर'खुन्नायाव सोरबा लांनोबा फै जोंनियाव बिराद मोजां मोजां मोनखायो अरिजिनेल गय होग्रा बथाया ভিতৰতে আছে ন आरो गोबां दङनो हलिनि बन्दनि थाखाय बाहेरावहा बारा दिखाङाखैनो रहाय फोदानना नायदा नै गुदामनि सिङावबो हाबबोबाय आं नै बिथिं जेखाइ सेन नै मा नै जि नांगौ मोनखायो लोगोफोर लांफैदो जोंनियाव बेयाव फैनानै तेजपुर थेलामारानि केर'खुन्दायाव लांफै मा नांगौ लाइट लगा लन सान्द्रि सिखा लांनो फैदों लोगोफोर नांगौ जायोना हाबाफोर जिखुनु फुजा बाथौ आर'ज माइनाव बोराइनि थाखाय लोगोफोर दाउआ नाय बायनानै लादों मासेयाव 20 थाखा कयलार ना बयलार बुङोनो लकेल बायदियानो जाहैयो नैया मासेयाव 20 थाखा एसे देरबाय नै बिसोरो दानाया नैया बेखौ जायो नै दानाया बायनाय दानासो जायो न'नि माइरं ओंखामफोरखौ होथ'वाखै दा जाथ'वा बिसोरो न'नि माइरंफोरखौ होबानो थाब हजम खालामनो हाया जायो बेनिखाय बिसोरनो कारने एक्सट्रा दानानै बेखौ बायना लाबोबाय नायनाय दाउआ एसे देरहांबायानो दांजायोबो हमजायोबो बिदिनो
नैबे दानाखौनो जायो बिसोरो बयलार जाग्रा दाना बयलारनि न'आवनो फिसिनो हायो मोजांसो आरो नैबे जाहैबाय लकेल दाउ फिसा गोरलै ओंखारहांदो बिमाया नै खाजाया जादों नै बेबो लकेल नै बे मासेया लकेल बे न'नि एखुजा लाना फैबाय लोगोफोर खुन्दुङा गामसा दानो बैसागोनि नै बे गोथांखौ लाबोबाय बान्डोलसे 20 खान फैगोन होननानै खोन्थादो सारि हाताव 20 खान आरो बे जाबाय पारिनि थाखाय गोथां आरो गोमो लाना फैबाय नै बैसागुआव नांगौ जाखायो नालाय गामसा गोथां मान होनायनि थाखायबो न'आव गाननोबो बेखायनो लाना फैबाय नायनोसै दा मालानिफ्राय सोंनाय जायो गाबोन सबनिया सानोसै सानानै ओमफ्राय सोंनोसै नै देखायलांबाय थागोन आं इसान सोंनायखौबो दानायखौबो लोगोफोर इसान दानायखौ आरो सोंनायखौ देखायलांगोन नै नायदो एक बान्डल लाबोखाबाय खुन्दुङा गोथाङावहा गोमो पारि होनोसै नै बे गोथाङावहा नै बे जाहैबाय बेसर बिबार गोमो बेसर बिबार नै बेखौ पारि होनोसै पारि होना दानोसै बैसागोनि मान होनांगोन ना आरो गाननोबो नांगौ मिस्टाराबो गाननांगौ बैसागुआव गाननानै बेरायनांगौ बेनिखायनो लाबोखाबाय सोंनोसै बैसागोहालागै बेसे ओंखारो नायनोसै गाबोन सबनिया सानोसै सानानिफ्राय सोंनोसै